बिराद गरम गरम ना आयो गुफुं जोबखायो लास्टआव थानायफ्रा खबर हरबाय दिनै जों गायस्रिखौ मा खामानि मावनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादों भिडिअखौ गायस्रिखौ अन्थाइ गारनाय आरो ना दिनै गायस्रिखौ बबे जायगायाव अन्थाइ गैया बेखौ खेवना होनांगौ आरो दा खेवनायखौ देखायनांगोन बुंनाया नै नायदो आरो जायगा सिनारिफोरखौ नै गरायसर थांगासिनो दङ दा बे जायगाया माबा थाबोबाय खैराबारि ओमफ्राय दा नै गरायसर साइडनिजा थांगासिनो दं दा खुलिना होनांगौ आरो जोङो दा जों गोजौ गाखोनानै फट' सेल्फिफोर लालाबायबाय आरो लागाव डाबल इन्ट्रेस्ट मैयाबो ओरै फारसेनिखौ बोख्लायखांजोब्बाय ओमफ्राय जों दा इयाव गाखोदोंना बे खिनिनिफ्राय ओरै जा दंजोबो आरो अन्थाइआ नावद्रानो नांखाबायलै आयौ माबे नै गाइस लोगोफोर खारेन्टथाराबो खाथियाव खर'आव नांहां जालायदों मोजांथार गाखोनो गाइस लोगोफोर गारियाव गाखोनाय बायदि मोनलायदों दासो सिम खालामो मोजांथार जादों गाइस लोगोफोर मालगारियाव बुलायनाय ओइ सानैजों बुलायलाय बुलायलाय सानैजों आयौ गुफुंजोब्बायसो दाना हाद्रिया अन्थाइ गारगोन जायगायाव सफैबाय आरो दा अन्थाइखौ गारनाय जासिगोन दा अन्थाइ गारनायखौथ' देखायनो हानाय नङा हामबार देना बायनांगौ सिल्लाबायना होनांगौ आं भिडिअ खालामनाय नङा दे गाइस लोगोफोर नाजागोन आरो नायनोसै मा जायो ओंखारदो स्ल' खालामबाय गाइस लोगोफोर जोङो देखना होखांबाय आरो दा नैबेयावबो दं गग्रा बेखौ हामबारजों देना होनांगौ ओमफ्राय सावबोजों नाख्लायना होनांगौ आरो नै मायाव बासथाबनांगौ मानसिफोरा नै ओइ माखासेफ्रा बासथाबगासिनो दं ओमफ्राय नै जिरायग्राबो दं आरो आं बेयाव मानखोथ'वासै बै नावद्रासिया जोब्बाथाय बे मोनसेखौ देख्ल'ना होलायगोन आरो बिराद गरम ना आयो गुफुं जोबखायो लास्टआव थानायफ्रा जेबो नङा पकेटाव लादोंमोनलै पकेटा उनाव मोजां नुदों र' फट' साफायनो जादों जल' थादों जाबाय गाइस लोगोफोर नोंथाङा दा भिडिअखौ मोजां मोनदोंबा एसे शेयारफोर साबस्क्राइबफोर होखावलाबायना हो शेयार खालामथाव ओइ नै बुंनो रोंलाय बेंनायजों खामानि बिराद सिनि होनांगौ जायोलै रेलाय खामानि मावबाथाय आंथ' आखाइखौ बोरै खाय नुवाखै 100 मिटारल'सो फैखायोलै जाबा मोनसेया फैबाय था अन्थाइआ गबोगासिनो दं नुदों खानाया गुफुर जाजोब्बाय गाइस आंना नै हाद्रिजों
बेखौनो हाद्रिया सगना होयोना ओइ नुहुरखायालै हाद्रि गुफुंनायजों नैलै गाइस लोगोफोर नै जाम जानायखौ अन्थाइखौ बोखारदोलाय रेल गुदि गुदियाव नांनायखौ नै लेबारफ्रा गासिबो नै दंजोबो स्टाफनिबो दं लेबारबो दं आरो माखासे उनाव बेफोरबायदिनो साफा खालामगासिनो दं मोजां गाइस लोगोफोर जोङो खामानि मावखांनानै गरायसर स्टेशनाव फैबाय आरो ना गाइस लोगोफोर जों थम लानानै फैबाय गरायसर स्टेशना खाथि जाफैबाय जों खैराबारियाव थाङासै गरायसर स्टेशनाव फैबाय ओमफ्राय दा जोङो ट्रेनखौ नेगासिनो दं ट्रेनाबो हाबबायानो सयन हाबबायानो आरो ना गाइस लोगोफोर ओमफ्राय गरायसर स्टेशना नै नामखौबो नुलाय लांलालै नोंथांमोना गाइस लोगोफोर ओरैजा हिन्दीनि लिरनानै दं ओमफ्राय ओरैजा गेजेराव एसामिस ओमफ्राय ओरैजा इंलिसनि गरायसर लिरनाय दं आरो ना गाइस लोगोफोर ओमफ्राय ओरै टयलेट आरो ना गाइस लोगोफोर ट्रेना फैगासिनो दं आरो ना गाइस लोगोफोर र' ट्रेनखौ एसे देखायनां गाइस लोगोफोर नोंथांमोना जोंना लोगोफ्रा ओइ नै गोसोम जमा नुजोबदोंना बिसोरनो जोंना गाइसफ्रा जों गासै 13 जन दं इयाव 12 जन दङ गासै ओमफ्राय आंजों 13 जन ट्रेना हाबबायानो नै ट्रेनाबो थाब सफैयालै भिडिअ खालामनायाव खारबो बुं होनगासिनो आं ओइ एदावलायगासिनो दं गावजों गाव लागाव ट्रेन बादाम फानग्रामोनलै गाइस लोगोफोर दिखाजुलिनि बादाम बायदिसिना मेथाइ फानो आरो ओमफ्राय सिनायो आरो जोंखौ ओहो होनलांबाय आरो खोनागोना खोनायाखैथाय ओहो होननायखौ माबायाव भिडिअ'आवबा नै इयाव खालि दं लागाव गाइस लोगोफोर लाखिबाय दा जोंनि अबे मोनसेयाव जायखिया हाबबाय जोङो गाइस लोगोफोर नै ट्रेना हाबबाय गाइस लोगोफोरा बेनो लागा ओइला लोगोफोरा जोंना नै नेवलाया उदै सादों सालानो रुजं खारना लायोना नों नेवलाय साला गाइस लोगोफोर जोंथ' दा ट्रेनाव गाखोबाय दा आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरो ना नोंथांमोना हाजासे साबस्क्राइब खालाम आरो हाजासे लाइक हो कमेन्ट हो आरो गाइस लोगोफोर बांसिनानो शेयार खालामना होलाबाय आरो जायखिया